हासार बे मा हासार बेसर फेरेदनाय गुन्द्रा बियो ओमफ्राय नैबे जाहैबाय गोबोर हासार हा जाबाय बेखौ दा मिलायसिगोन लखबदो लखबबाय मोजां मिक्स खालामना लानानै मोजां मिक्स खालामसिगोन बेखौ बास बेखौ लगायनोसै ओमफ्राय लगायनानै दुब्लियाव सारहैनोसै दे लगायदो लगायजानांगौ जाखोलै रब्रा मिक्स जाबाय एबार एसे लगायबावनोसै आया लांबायसो बेयावसो बेयाव खाथियाव हासार खालामनो केमेरायाव नुदों नुवाखै हासारखौ रायलायबायल'खा हासार बियो भिन्दि गायनो नागिरदों हासार लायनो रायलायबाय थाबाय मामाजों बाबाजों नायला मानसिखौसो खेबबाय नुवाखै जाबाय बाबानि खर'खौ जाबाय रायलायहरबाय बाल्थिङाव थिखोनो नागिरदों नै बाल्थिङाव थिखोसिगोन लांसिगोन ओइहाय दा लांनो नागिरबाय नै ओइहाय लांनो नागिरदों माइबारि गोजाथार मैगं गायदों ओइथिंबो दं जाथ'बाय दे बन्द' खालामसै दुब्लिबारियाव सारबा ओमफ्राय ओरैबाय भिडिअ'नोथ' जादोंना जायाखै नै दा सारबाय हासारखौ मामाजों बाबाजों बाबाया सारनो नागिरदों मामायाबो सारबाय बाबायाबो सारबाय बेहाय माबा गायनो नागिरदों भिन्दि मामा भिन्दि गायनो नागिरदों दा भिन्दि फोनो नागिरदों जोंहा भिन्दि फोनो नागिरदों नै आरो बेलाथिफोर नै हासारा बाबा मामा सारबाय नै हासारा हासार खेबलाय आखिखौ लानो खेब नै हासारा नायला मोजां खेब ओरैखिं खालाम नै हासारा नुवान माथो नायला आखिंखौ खालामगोन नों ओरैखिं खालाम नुबाय दा हेलौ गाइस बेहाय भिन्दि गायनो नागिरदों मामाया फिथाइ थाइबोला फाननानै फैसा मोनबाथाय आं माबा माबि बायनोसै नाङा र'